माखौथो दुगागा थाथारखो नोंहालाय सिनायफोरबायदि बबाव दुगागा नुथारखो नोंनिबा हेबनो फैदों नोंखौ नुनाय लोगो लोगो जोंखादोंसो आं गोदो मा हिसाबै रिजार्भ होननानै आंनाव फैयाखिसै दा मा हिसाबै आंनि फंबायनाव फैनो नागिरखो नोङो रिजार्भआव नोंनि महर मोखां फंबायनि महर मोखां मिलायबायो मालाय बेहा हेन्डसामबो टाउनावबो बेरायहैनो रोङो आरो सालाकबो उनाव मोनथिगोन नोङो बेखौ नुदों नों सोर होनाय होमबा देखौमारबाय नों मोजांनो आंनि फंबायनिफ्राय नै आंखौ बेबायदि जानलाब्ला देखौरों दा होनलाबाय नों मालाय गाव संनानै होनाय लाखालै नों आंनि फंबायखौ जेरै आंखौ गारदों बेबायदिनो गारखागोन नोङो नायनायावनो सिनायखाजोबो आं मानसिखौ सानैजों सेंग्रा सिख्ला गोसोना रायलायनाय बायदि नुलायलांबाय आं नोंसोर सानैखौ सानैजों गोदो गोसोलायोमोन नालाय हाब मानो बेबायदि बुंलाबायना लानांगौ जाखो बाजैयासो रागा जोंलायलायगोन बे थिगबो गैयाहाय बे फाग्लाजों ओरैनोबा गोदो टाउनाव सोरबा गोसोनाय दङ होनखादोंमोन बुंफ्लांलायलांबायसोमोनलै गावरे मा ओरैनो जि रागा खरा बेबो ओमफ्राय आदा आलासिनोलाय मा ओंख्रि जाहोबावनो जाखो नोंनि गोसोलै मा ओंख्रि जाहो होमबालाय आदा नों फैसाखौल' हरदो आं लायनोसै ए सिख्लाबा मबाइल बायना होनो हागौ आलासि फैनायाव बेदर दरसे जाहोनो थाखाय नोंहा फैसा गैया जाम्बा ना जाम्बा जानला मोनला खोथा बुंलाबायथारलायबाय आदा बे मबाइलखौ बायनानै हरदोंबाबोथ' जोंनिनो सम्पथिखाना बियो नोंनिनो बेयाव जाफैखागोन ना बियो बाय फैनानैहाय नों बारा जेबो मोनथियालाय बुरबक जोंहा बिदियाव मेरला एक्सपिरियेन्स दं आयौ एफाराब एक्सपिरियेन्स गोनांलाय आं खय नाम्बारहाय बिदिबालाय आथार' उननिसावमोन खोमालै बावलायलांबाय आं खाज'ज'यनो मोनाखै मोजांसो मोनथारदों आं हाब आदा हागौदों माथो नोंबो गोबां गोसोथोनो सिगाङाव बोरैबा मोनथिनाय मोनबा लाथारामोनहाय आङो नोंखौ आजिखालि सोथो खालि थाबावब्रा